दिनै 5000 मुंख्लं जानानै दिनै बिटिसि 6 शेड्यूल जादों। जेब्ला जों एनडिपि आफादाव दं बे समाव जोंनो थालिर लाइयाव बर' ट्राइबेल होननाय लोगो लोगो थालिर लाइयाव ओंखाम खुरनानै होदों। जोंखौ नारसोमनानै जोंखौ नाख्रांनानै ट्राइबेल जानो नाजानाया बे जोबोद मुगैथावना। बर'नि दावहायाव बर'नि बे गिथावना दावहायाव मानो इउजि रोंगोरा जयन्त मानो फंसे माथो होआखै? बिपिएफ पार्टिनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा गोरोन्थि मावदोंबा सारेन्डार जाहोमोन। बिटिसि बिटिआरनि माखासे उन्नति जानाय भलन्टियार आबसुनि आन्दलन, एक्स बिलटिनि आन्दलन, दुलाराय बर' फरायसा आफादनि आन्दलन, एनडिपिनि आन्दलन, रायजो राजाफोरनि आन्दलनजोंसो बिटिसि बिटिआरनि जौगानाय बा बिटिसि सेक्रेटारिनि लांगोनाखौ मोन्दों। ओरैनो मोनाखै, ओरैनो बायनानै मोनाखै। बिथांमोना मोनसे सिमां लानानै फैदों, एम लानानै फैदों। डिआर नाब्ला सारा जेलाव थानानैनो जोंनो फोरमायदों, आङो आंनि जोनोम जायगानिफ्राय थफ्ला थफ्लि लानानै आं शिलंआव फरायनानै लेखा रोंदों। बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा गोरोन्थि मावदोंबा सारेन्डार जा। बे बर'नि न'खराव दावहा जादों। बे दावहा समाव रोंगोरा सारा, इउजि सारा, जयन्त सारा मानो फंसेबो राव होआखै? दिल्लीनि लांगोनायाव उन्दुनानै दं ना गुवाहाटीनि लांगोनायाव उन्दुनानै दं? बे बर'नि न'खराव दावहा जादों। बे बर'नि न'खराव दावहा जानाय समाव इउजि सारा, रोंगोरा सारा, जयन्त सारा मानो फंसेबो माथो होआखै? जाय बर' दैदेनगिरिफ्रा मानो फंसेबो माथो होआखै? बिपिएफ पार्टिनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा गोरोन्थि मावदोंबा सारेन्डार जा। डिआर नाब्ला सारा सानसिमा बुंदोंमोन, दिल्ली सरकारनिफ्राय गुवाहाटी सरकारनिफ्राय बर' थिखादारफ्रा खामानिखौ आदाय खालायनानै ट्राइबेलनि जायगायाव बर'नि जायगायाव उन्नति खालायनांगोन। बर' दैदेनगिरिफ्रा उन्नति खालायनांगोन, ट्राइबेल दैदेनगिरिफ्रा उन्नति खालायनांगोन। जेरैखि जाया दिल्ली सरकारनिफ्राय आदाय खालायनानै गुवाहाटी सरकारनिफ्राय आदाय खालायनानै ट्राइबेलनि दैदेनगिरिफ्रा उन्नति खालायनांगन, बर' दैदेनगिरिफ्रा उन्नति खालायनांगोन। डिआर नाब्ला सारा बुंदोंमोन, बर'नि दावहाया लास्ट सोरजों? बर'नि दावहाया सोरजों? नाथाय बर'नि दावहाया गावनि न'खरावनो दिनै उखुन्दै खुदों। भिडिअनि फुटेजखौ एसे खोनासंलां। बे खैफोद समाव, बे बर'नि न'खराव दावहा जानाय समाव रोंगोरा सार, जयन्त सार, इउजि सारा अबे जायगायाव उन्दुनानै दं? गुवाहाटीनि लांगोनायाव उन्दुनानै दं ना दिल्लीनि लांगोनायाव उन्दुनानै दं? भिडिअनि फुटेजआव एसे खोनासंलां। आर्मि पुलिस लगायनानै जोंखौ धंस खालामनाय जादोंमोन। आन्दलननि नामाव जोंनि एगेन्स्टआव केस जाबसिनानै न' भारायाव हस्टेलाव जोंनि मोजां ब्रेननि स्टुडेन्टफोरखौ केरियारखौ धंस खालामनाय जादोंमोन। डिआर नाब्ला सारा जेलाव थानानैनो जोंनो फोरमायदों, आङो आंनि जोनोम जायगानिफ्राय थफ्ला थफ्लि लानानै आं शिलंआव फरायनानै लेखा रोंदों। बर' दैदेनगिरिफ्रा सोरबाया दिल्लीयाव, सोरबाया बेंगलाव, गुबुन जायगायाव थफ्ला थफ्लि लानानै गावनि जोनोम जायगानिफ्राय थफ्ला थफ्लि लानानै खस्थ' मस्थ' बर' बिमा बिफाया फोरोंनानै लेखा रोंदों। ट्राइबेलनि खथाखौ लानानै बर' दैदेनगिरिफ्रा लेखा रोङाखै। नाथाय जोंखौ नायनो हायै हारिया बर'नि माखासे गेदेरमा दैदेनगिरिफोरनि लेखा गोरोंखौ मेगन सानानै ट्राइबेलनि खथाजों लेखा रोंदों, ट्राइबेलनि खथाजों साख्रि बाख्रि मोन्दों, बेबायदि साननानै जायफोर जेनेरेल मानसिफ्रा बा बर'खौ नायनो हायै मानसिफ्रा ट्राइबेलाव हाबसोमनो बे नाजानाया जोबोद मुगैथावना होननानै डिआर नाब्ला सारा बुंदों। जेब्लानिफ्राय डिआर नाब्ला सारा गावनि जोनोम जायगानिफ्राय थफ्ला थफ्लि लानानै शिलंआव फरायदों, लेखा रोंदों। बर' दैदेनगिरिफ्रा गावनि जोनोम जायगाखौ नागारनानै गुबुन जायगायाव थानानै लेखा फरायनो गोनां जादों। नाथाय बे लेखा रोंनायखौ बै जोंखौ नायनो हायै मानसिफ्रा ट्राइबेलनि सुबिदाजों आरो बर'नि माखासे गोरों गोराफ्रा साख्रि मोननाय, ट्राइबेलनि खथाजों साख्रि मोननाय साननानै मेगन सायो होननानै डिआर नाब्ला सारा बुंदों। आरो बै समनिफ्रायनो बर'नि जायगायाव, ट्राइबेलनि जायगायाव मुस्लिमफोरखौ लाबोनायनि माखासे थिरांथाया बा बर'नि जायगायाव, ट्राइबेलनि जायगायाव मुस्लिमफोरखौ दोनफैनायनि उद्देश्यआनो जाहैबाय बै जोंखौ नायनो हायै हारियानो लाबोदों होननानै डिआर नाब्ला सारा बुंदों। बे समाव बर' दैदेनगिरिफ्रा स्ट्रं बाथ्रा बुंनो हागोन ना हाया? डिआर नाब्ला सारा दिनै जेलाव थायामोनब्ला दिल्ली सरकारखौ, गुवाहाटी सरकारखौ खर' साहोगौमोन, बिखा आलौ होगौमोन बाथ्रा बुंनानै। प्रटेस्टआ गासै लेभेलावनो जादों आरो बे मोनसे आबेग आरो सेन्टिमेन्टनि बाथ्रा। जोंनि एडमिसन, जोंनि एजुकेसनेल इन्स्टिटिउसन, जोंनि रिक्रुटमेन्ट, जोंनि एपइन्टमेन्ट, दा जायफोर दिनै यां जेनेरेसन, आं दहाय फुङाव बुंदों 30-40 बोसोर आन्दलननि उनाव जि मोनसे जोंनियाव इन्स्टिटिउसननि क्राइसिसमोन, जोंनियाव हिउमेन रिसर्सनि जि क्राइसिसमोन, जों गासैबो बिथिंजों फरायनो मोनाखैमोन, साख्रि बाख्रि जोङो नागिरनो खाबु गैयामोन, जोंखौ बन्चित डिप्राइभ खालामनाय जायो। आर्मि पुलिस लगायनानै जोंखौ धंस खालामनाय जादोंमोन। आन्दलननि नामाव जोंनि एगेन्स्टआव केस जाबसिनानै न' भारायाव हस्टेलाव जोंनि मोजां ब्रेननि स्टुडेन्टफोरखौ केरियारखौ धंस खालामनाय जादोंमोन। बे गासै चेप्टारखौ बारबोनानै
जोङो अस्तित्वनि संग्रामाव दावहायाव जों देरहानानै जोंनि सिक्सिदल मोनबाय दा हारिया बड'फाया बुंलांनाय बायदि गेरेमसा माहारि दानाय आरो हारि निर्माण खालामनायनि बे सम हिउमेन रिसोर्स दानायनि सम बिथांमोना मोनसे सिमां लानानै फैदों एम लानानै फैदों गावबा गावनि केरियारखौ दानो लुबैयो हारिनि सार्थनि थाखाय खामानि मावनो लुबैयो साख्रि बाख्रि बिथांमोना माने नेशनेल बा स्टेट लेभेलाव जब अपरचुनिटियानो जा केरियार दानायानो जा बयहाबो मोनसे सिमां दङ बे सिमाङाव जेला जोंनि रिजार्भेसनाव झटका होगोन जेला 45 लाखनि जायगायाव 2 कोटिया बासाबोगोन जोंनि सिमाङा जेरावबो जायगा मोननाय नङा आरो बे एसेम्बलि पार्लियामेन्ट सिक्सिदलनि माने नोङो माने MCLA सिट अबा अट'नमास काउन्सिलनि GM बा मेम्बार बा पन्सायत VCDC गासैयावबो बे दखल जागोन बेखायनो जोंनि स्टुडेन्ट फरायसा फरायसुलिफ्रा रावबो आपिल खालायाबासिनो दानि आथिखालनि सिसिटुवानि आन्दलन एबसुनि आन्दलन आसामनि थासारि परिबेस परिस्थितिखौ बयबो बुजिनानै मोनदांनानै कलेज बिथांमोना प्रतिबाद खालामदों बबेबा इउनियन बडियानो हल अफ दा कलेजनि इउनियन बडियानो खालामदों बबेबा इउनिट एबसुआ खालामदों बहाबा बसलिसा खालामदों बबेबा कमिटिया खालामदों आरो बेबायदिनो बिथांमोना रेलि खालामदों आं मोनसेल' आपिल खालामनो लुबैयो जे दासो आंनियाव रिपर्ट फैदों जे बड'लेण्ड सेक्रेटारियेट BTC सेक्रेटारियेट एसेम्बलियाव जोंनि जायफोर प्रटेस्ट खालामग्रा फरायसा फरायसुलि बिथांमोना हाबनानै बेयाव मोनसे हुलुस्थुलुस परिबेस सृष्टि जादों आं बिथांमोनखौ दाय होनो नागिराखै हुलुस्थुलुस खालामदोंनानै दाय होनो नागिराखै खारन बे सेन्टिमेन्ट आबेगनि सम किन्तु बिथांमोना होंगो दोंगो हाबनायाव बेयाव मोनसे हुलुस्थुलुस आनरुलि एनभायरनमेन्ट जादों आरो बे एनभायरनमेन्टखौ खालामनाङा आङो आर्नेस्टलि गोसो सिंनिफ्राय रिकुवेस्ट खालामदों माने बिदा हिसाबै आरो एबसुनिफ्राय आं बिथांमोनखौ आपिल खालामदों जाहाथे कुनु भायलेन्स कुनु बेबायदि आनरुलि कुनु बेबायदि सिटुएसन जाहाथे दाजाथों गावबा गावनि डेम'क्रेटिक पिसफुल प्रटेस्टखौ बयबो खालामनायनि बयहाबो अधिकार दङ आरो बे समा प्रटेस्ट खालामनाय सरकारखौ नारसिननाय दाबिनायनिनो सम किन्तु गावजों गाव बेबायदि जाहाथे हुलुस्थुलुस खालामनानै माने बेबायदि भायलेन्सनि सिटुएसन एनभायरनमेन्ट जाहाथे दाजाथों आरो जाया बेखायनो बिथांमोना प्रटेस्ट खालामनायनि नामाव जाहाथे बबेबा सिङाव हाबनानै बेबायदि परिबेसखौ माने जाहाथे माने भायलेन्स जालायनाय थासारिसिम जाहाथे बिथांमोना खालामा बेखायनो बिथांमोना DC अफिसनि मोखाङाव सेक्रेटारियेटनि मोखाङाव इउनिभार्सिटिनि मोखाङाव बा जों जेखौ प्रटेस्ट खालामदों राजा लामायाव रेलि खालामदों बे गणतान्त्रिक देशनि माने जि प्रटेस्टनि जि मोनसे नियम दङ बेनि आवथायाव थानानै बयखौबो प्रटेस्ट खालामनो आं खावलायदों कुनु कारनाव जाहाथे भायलेन्सनि रुप लाया आरो बे महराव जाहाथे रावबो थाङा बेखायनो आङो फरायसा फरायसुलिफोरखौ इमोसन आरो सेन्टिमेन्टखौ लाखिनानै हारिनि सार्थ STनि सार्थआव सरकारखौ नारसिननायनि प्रतिबादखौ खालामलांनो थाखाय आं खावलायबाय भिडिअनि फुटेजाव जोबोद दुखुनांथावना गावनि न'खरावनो गिथाव बाथाव दावहा बे दावहानि जाथाया सोरनि न'खराव जादों आं फंसे बाथ्राखौनो आं गले गले बुंनो गोनां जादों डियार नावला सारा गारबोनाय समाव बुंदोंमोन दिल्ली सरकारनिफ्राय गुवाहाटी सरकारनिफ्राय सोरबा ट्राइबेलनि थिखादार सोरबा बर'नि थिखादार जायखिजाया सोरबा बर' दैदेनगिरि बा ट्राइबेलनि गेजेराव सोरबा दैदेनगिरिया जोंनि जायगायाव उन्नति खालायनांगोन हान्था मेला मोनफ्रोमबो इन्डास्ट्रि जेरैखि जाया उन्नति खालायनांगोन बे जोंनि खस्थ' मस्थ' दावहा नांनानै लाबोनाय भिडिअनि फुटेजाव जों नुदों सोरबा भलन्टियार आबसुबाबो दावहा नांदों सोरबा एक्स-बेल्टिबाबो दावहा नांदों सोरबा दुलाराय बर' फरायसा आफादबाबो सान्दुं अखा आन्दालन खालायनो गोनां जादों जायखिजाया आफादा आन्दालन खालायनानै बर'फोरनि बा BTC BTRनि जौगानांगौ खामानिफोरखौ दावहाजोंसो लाबोनो हादों ओरैनो दिल्ली सरकारनिफ्राय ओरैनो गुवाहाटी सरकारनिफ्राय लाबोनो हायाखै बेबायदि डियार नावला सारा सानसे समाव बुंदों जेलाव थानानैनो सोरबा बर' थिखादारा खस्थ' मस्थ' खामानि मावनानै जायखिजाया BTC BTRनि साफ्रोमबो जनजातिफोरनि खामानिफोरखौ सोरबा बर' थिखादार सोरबा ट्राइबेलनि थिखादार BTC BTRआव थानाय साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा खौसेयै जौगाहोदों नाथाय आं गारबोनाय समाव आङो लोगो मोनबोदों जों जेब्ला उन्दै सरकारनि लाइन सरकारनि लाइन थार आरो वाटार साप्लाइ अबेबा दालां
बेफोरखौ जों उन्दै उन्दै समाव सोरबा दुथांफ्रा कारेन्ट खुन्थाखौ बुफायदों, कारेन्ट थारखौ हास'दों, वाटार साप्लाइखौ बुफायदों, अबेबा हान्था मेलानि दालांफोरखौ सावनानै होदों। नाथाय जों सेंग्रा देरसान्दि लाइनबो गैया, वाटार साप्लाइनिबो दै मोनलोङाखै, हान्था मेलानिबो जोबोद खस्थ' मोनबोदों। हान्था मेलानि थाखाय आन्दालन खालामफिननो गोनां जादों, वाटार साप्लाइनि थाखाय आन्दालन खालामफिननो गोनां जादों, लाइननि थाखाय आन्दालन खालामनो गोनां जादों। नाथाय जों उन्दै उन्दै समाव सरकारानो बर' एलेकायाव बा आंनि जोनोम जायगायाव लाइननिफ्राय, वाटार साप्लाइनिफ्राय, हान्था मेलानि बेबायदि हरदोंमोन सरकारा। नाथाय दुथां मानसिफोरा वाटार साप्लाइखौबो सिलिंखार, लाइननि खुन्था थारखौबो सिलिंखार, हान्था मेलानि दालांफोरखौबो सिलिंखार खालामनानै जों सेंग्रा देरजासिम जोङो लाइनखौनो जोङो बिराद खस्थ' लाइन मोनसान्दि आन्दालन खालामनो गोनां जादों, वाटार साप्लाइखौ फिनै आन्दालन खालामनो गोनां जादों, हान्था मेलानि लामाफोरखौ आन्दालन खालामफिननो गोनां जादों। नाथाय भिडिअनि फुटेजाव जों नुनाय दिनैनि जाथाय, बे जाथाया बे जोंनि न'खरावनो दा खोरखि बानायफिननांगोन, जायखिजाया बे बिटिसि सेक्रेटारिनि लांगोनानि दिनैनि बे जाथायनि माखासे खहा जानाय बे बुस्थुफोरखौ सोरनि थाखाजों बानायफिननांगोन? अबेबा बर' गामिनि दालां बानायनांगौ, अबेबा ट्राइबेल एलेकानि लामा बानायनांगौ, जायखिजाया बिटिसि बिटिआरनि रायजो राजाफोरनि उन्नति खालायनांगौ, अबेबा जायगायाव खामानि मावनांगौनि थाखा फैसाखौनो फिनै मास मोनसेनि उनाव, बोसोरसेनि उनाव, बोसोरनैनि उनाव, बोसोरथामनि उनाव, जायखिजाया समनि उनाव दिनैनि माखासे नस्थ' जानाय अबेबा खोरखि, गिदिर गिदिर बिल्डिंनि खोरखिफोरा बुहुद दाम, गिदिर गिदिर बिल्डिंनि दरजाफोरखौ माखासे बानायफिननो थाखाय सम नांगौ आरो थाखा फैसाबो नांगौ जायो। जायखिजाया गिदिर गिदिर बिल्डिंनि अबेबा खोरखि, जायखिजाया गिदिर गिदिर बिल्डिंनि अबेबा खामानिखौ मावफिननो गोनां जायोबा फारसेनिफ्राय मावफिननो गोनां जायो। बेबायदि दा दिनैनि जाथायखौ जोङो नुनानै जोबोद दुखु नांथावना। सोरबा बिपिएफ पार्टिनि गेदेमा दैदेनगिरिफ्रा गोरोन्थि मावदोंमोनब्ला सारेन्डार जाहोमोन। आरो माखासे नस्थ' जानाय बे नस्थ'आ बे नोंनिनो बा आंनिनो बा बिटिसि बिटिआराव थानाय साफ्रोमबो जनजातिनिनो बे सम्पति। दिनैनि दैदेनगिरिया 5 बोसोरनि उनाव सोरबाया दैदेनगिरि जानो हागौ। दिनैनि सासे फरायसाया गाबोन समफोरनि सासे फोरोंगिरिबो जानो हागौ। प्रमद बर'आ 5 बोसोर सालायबाय आरो फिनै हाग्रामा सालायबाय आरो 5 बोसोरनि उनाव सोरबा नों आंनो सालायनो हागौ। नाथाय बै लसआ सोरनि थाखाय लस जाखो? जोंनि माखासे मावनांगौ खामानिया मा? डिआर नाब्ला सारा जेलनिफ्राय थानानैनो अबेबा खामानिफोरखौ बुंबोदों। बर'नि खामानिफोरखौ मावनोबा बर' दैदेनगिरिफ्रा बा ट्राइबेल दैदेनगिरिफ्रा स्ट्रं जानांगोन। दिल्ली सरकारा, आसाम सरकारा ट्राइबेलखौ, बर'फोरखौ मालाबाबो उन्नति जानायखौ लुगैया। बै समनिफ्रायनो बर'फोरखौ गाग्लोबबोदों बा ट्राइबेलखौ गाग्लोबबोदों। जायफोर फिसा फिसा जातिफोर ओरैनो जायफोरखौ अनफ्लानानै बर'फ्रा दावहा नांनानै साख्रिनि इन्टारभिउ हैनांगौ, अबेबा फरायनायनि एग्जाम हैनांगौ, आन्दालनजोंनो बर'फ्रा ओरैनो सिलिंखार जाबोदों। सोरबाया एग्जाम हैनांगौ आन्दालनाव थांबाय, सोरबाया साख्रिनि इन्टारभिउ हैनांगौ आन्दालनाव थांबाय। बर'फ्रा बेबायदियावनो साख्रि बाख्रिनि लेखा फरायनायनि बुहुद बेक जाबोदों। बिनि थाखायनो डिआर नाब्ला सारा बुंदों ट्राइबेलनि खथाजों बर'फ्रा लेखा रोङाखै, ट्राइबेलनि दैदेनगिरिफ्रा ट्राइबेलनि सुबिदाजों लेखा रोङाखै। बर' दैदेनगिरिफ्रा बर'फोरखौ नायनो हायै हारिनि उदखाराव गुबुन गुबुन जायगायाव गावनि जोनोम जायगाखौ नागारनानै थफ्ला थफ्लि लानानै बिमा बिफाया हाजिरा थुजिरा मावनानै गावनि गथ'फोरखौ बेलेग जायगायाव थानानै लेखा फोरोंनो गोनां जादों। गाव गावनि नाजासोमनायजों, गावनि रोंगौथिजों बर' दैदेनगिरिफ्रा, ट्राइबेल दैदेनगिरिफ्रा साख्रि बाख्रि मोन्दों। बै साख्रि बाख्रिखौ जायफोर जोंखौ नायनो हायै हारिया ट्राइबेलनि खथाजों, ट्राइबेलनि सुबिदाजों साख्रि बाख्रि मोन्दों होननानै बिसोरो ट्राइबेलनि खथायाव उरसोमनानै ट्राइबेल जानो नाजानाया बे जोंनि थाखाय दुखु नांथावना होननानै डिआर नाब्ला सारा बुंदों। दिनैनि समाव जुदि डिआर नाब्ला सारा जेलाव थायामोनब्ला जायफोर जोंखौ आथिं सिङाव जोंखौ नारसोमनानै, जोंखौ नाख्रांनानै जोंनि बेनारखौ लानो लुगैग्रा बा ट्राइबेलनि बेनारखौ लानो लुगैग्रा बे हारिया डिआर नाब्ला सारनि बाथ्राखौ खोनायोबानो बिथांमोना खर' सायो। दिल्ली सरकारा, गुवाहाटि सरकारा डक्टर अनजालि दैमारिनि बाथ्राखौ खोनायोबा खर' सायो। दिनैनि समाव सिनियर दैदेनगिरिफोरनि बाथ्राखौनो जों खोनाला बा हांख्रायला नामा? खौसे आन्दालन खालायनो थाङोबा जोंनि नाजासोमनाया अरायसम जाफुंगोन। बिनि थाखायनो मोनफ्रोमबो जोंनि बर'नि बा ट्राइबेलनि संगठनफ्रा सिनियर जुनियर खौसे आन्दालनखौ खालायबाय थानांगोन। बे आन्दालना अरायसम बर' हारिनि थाखाय
जोनोमजों फैफाखानाय बर'फ्रा ट्राइबेलफ्रा आन्दलन खालायाबानो बर'फोरनि अबेबा सैया सुखुवा खालायजानाया आन्दलन खालायाबानो बैसोरो गावसिनि बेबहारखौ नागारा। जोंबोथ' आफादाव थानानै एनडिबि आफादाव थानानै जोंबो थालिर लाइयाव जेब्ला बर' गामियाव जों थानो हाया माखासे सुथुरफोरनि थाखाय जोंखौ बर' ट्राइबेल होननाय लोगो लोगो बै जोंखौ नायनो हायै संगठनजों जों थाफानायाव जों थालिर लाइयाव ओंखाम जाबोनो गोनां जादों। बेबायदिखौ जोङो सैज्य खालायबोनो गोनां जादों। बर' ट्राइबेल होननाय लोगो लोगो जोंनो थालिर लाइयाव ओंखाम खुरनानै होदों। जों मोनबोदों जोंनि दैदेनगिरिफ्रा ससियेल मिडियाफ्राव आसि थुनानै बाथ्रा बुंनो हानाय, अबे गामियाव जोंनो थालिर लाइयाव ओंखाम खुरनानै होदों जों बेखौ बुंनो हानाय जोङो मोनबोदों। बेबायदि जोंखौ खालायबोदोंमोन। नाथाय जोंखौ मुगैनानै थालिर लाइयाव ओंखाम होग्रा मानसिफ्रा दिनै जोंखौ नारसोमनानै जोंखौ नाख्रांनानै जोंनि महर मुस्रि जोंनि बेनारखौ लानो हाबनो नाजासोमनाया बियो बयनिफ्राय देरसिन मुगैथावना बा लाजिथावना। सारा आसाम नाङैनो जि मोनद' हारिनि जि एसटि बिनाय जों बयबो नुदों जे जोंहा राजखान्थि हान्जानिफ्राय लानानै सारा आसामावनो मेलेमजिबि बिथांमोना मोनद' हारिखौ एसटि जानायखौ लुबैयो। नाथाय जोङो आयेन बिथिङाव जोङो नायनो थाङोब्ला बा जोंनि भारतनि संबिजितखौ जोङो नायनो थाङोब्ला जे संबिजितनि अबजेक्टिभ आरो बेसिक टेनेन्सआव मा बुंनाय जादों जे नोगोरारि हिसाबै राइट्सखौ एन्जय खालामनो हायो बा जे संबिजिता होनाय मोन्थायफोरखौ नोगोरारिफोरा मोनफुंनो हायो। नाथायबा सोरबा सासे नोगोरारि बा मायबा मोनसे हारिया बै राइट्सखौ एन्जय खालामनायाव गुबुन जिखिनि जनगोष्ठीफोर दङ बा गुबुन जि नोगोरारिफोर दङ बिथांमोननि राइट्सआ जाहाथे इनफ्रिन्स जाया, नैबे जाहैबाय भारतनि संबिजितनि मोनसे बेसिक टेनेन्स। दा मोनद' हारिखौ एसटि हिसाबै गनायथि होयोब्ला बे एसटिया एसटि भेलि हिसाबै बा एसटि आदार्स हिसाबै जायखिजाया टार्मिनलजियाव होआ मानो बियो थाखानाय 14 जि एसटि बिनि राइट्स बा बिथांमोननि राइट्सखौ इनफ्रिन्स खालामनाय जागोन। आरो जोङो नायनो थाङोब्ला दिनै 5,000 मुंख्लं जानानै दिनै बिटिसि 6 शिड्युल जादों। आरोबाव जोंहा आसामाव मोननै 6 शिड्युल दङ, डिमा हासाव आरो कार्बि आंलं। दिनैहाय बिटिसि जेब्ला सोरजि जादोंमोन बै समाव मोनसे सार्भेयाव नुदों जे 38% जोंहा बे ओनसोलाव ट्राइबेलफोर दङ। 38% थानाय ट्राइबेल ओनसोलाव बोरै 6 शिड्युल बानाय जायो होननानै मोनसे कन्स्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट खालामनाय जादोंमोन। आरो बे फर्मुलाजोंनो सारा भारतआव गैयै मोनसे जारिमिनारि मोनसे डिसिसन जादों जे 6 शिड्युलाव नन ट्राइबेल बिथांमोननो राइट्स होनाय जादों। संबिजिताव ओरैबायदि मोनसे संशोधनी खालामनाय जादों जे मोनबा जि बियाब एमसिएल बियाब जेनेरेलफोरनि थाखाय नन एसटिफोरनि थाखाय रिजार्भ खालामनाय जादों। आरोबाव भारतनि संबिजिताव 3B हिसाबै थिसनजानानै जोंनि 6 शिड्युला बिटिसि 6 शिड्युला जे बेयाव एक्जिस्टिं राइट्स अफ नन ट्राइबेल्स जे नन ट्राइबेलनि राइट्सआबो जे इन्टेक्ट थागोन जोंनि 6 शिड्युलाव बेयो लिरनानै दोनजादों। दा फैयै फैयै जों नुदों जे दिनै मोनद' हारिनो एसटि होयोब्ला दिनै आनडिभाइडेड गवालपारा डिस्ट्रिक्टआव जुदि कच राजबंसि बिथांमोननो जुदि एसटिपि केटेगरियाव होनाय जायोब्ला जे जोंनि चिरां आरो क'क्राझारनि जि एमसिएल बियाब बैफोर बियाबावबो बिथांमोना दारायनो खाबुखौ मोनगोन। मानोना जोंनि बिटिसिनि जि इलेक्सन रुल 2004 मायथाइयाव क्लियारलि लिरनाय दङ जे जोङो मोनब्रै जिल्ला दायो मोनबा जिल्लानि थागिबि जाय बिथांमोना इलेक्टरेल रुल बिटिसिनि गावनि मुङा थिसनजादों बिथांमोना बिसायख'थि गेलेनो हायो। दिनै एसटि हिसाबै भेलि प्लेन्स बा गुबुन मोनसे डेफिनेसन थानो हागौ, नाथाय भारतनि संबिजिताव बे एसटिया एसटि हिसाबैनो दङ। थ' बिनि थाखाय जोङो बर' फिसा हिसाबै ट्राइबेल माहारि हिसाबै जोङो साफ्रोमबो सांग्रां जानांगोन। मानोना ट्राइबेल होनाय माने मा बियो केवल कास्ट सार्टिफिकेटल' जानानै थाया। रांखान्थि बिथिं, राजखान्थि बिथिं, सोलोंथाइ बिथिं फारफ्रोमबो बिथिङाव बियो खहा जागोन। आरो बांसिनै जोङो नोजोर होनाय बाथ्राया जाहैबाय दिनै जाय बिथांमोना धोनि श्रेणी जाय बिथांमोना जौगाबाय रांखान्थि बिथिङाव जोंनि ट्राइबेल आरो बर' बिथांमोना जे बिथांमोना दिनै दिल्लीयाव गावनि गथ'फोरखौ फोरोंदों, कचिं होदों, मेडिकेल इन्जिनियारिं गुबुन गुबुन खाबुनि थाखाय बिथांमोना साखाफारा खालामदों। नाथाय अल इन्डिया लेभेलाव जुदि आहम राजबंसि बा मरान मटक सुतिया बिथांमोना जुदि अल इन्डिया लेभेलाव एसटि हिसाबै नटिफाइ जायोब्ला जे जोङो सम सम जाबायदि आइएस अफिसार आइपिएस अफिसार मोनदोंमोन जोङो टटेलि बन्सित जानो थांगासिनो दङ। जाय बिथांमोना सानदों जे बेंक मेनेजार जागोन, बेंक अफिसार, रेलवे अफिसार, मेडिकेल इन्जिनियारिं अल इन्डिया लेभेलाव जाखिनि साख्रि बाख्रि टटेल जोङो बन्सित जानो थांगासिनो दङ। थ' बे बाथ्राफोरखौ जोङो सांग्रां नोगोरारि हिसाबै जोङो नायनांगोन। आरो धोनि श्रेणिनि जिखिनि जोंहा फरायसा लाइमोन जाखांफु लाइमोन बिथांमोन दङ बिथांमोननि
इयुन बा बिथांमोननि भबिष्यतआ खोमसि लामायाव दिनै आगान सुरनायखौ जोङो नुनो मोन्दों। थ' बेनि थाखाय बैफोरबायदि श्रेणिनि बिमा बिफा बिथांमोनाबो नैबे मोनद' हारिखौ जनजाति बा एसटि होनाय जि होबथानाय नैबेखौ जोङो लोब लोब बाहागो लानांगोन। आरोबाव जोंहा जिहेतु आलादा रायजोनि मोनसे सिमां दङ, जोङो ट्राइबेल हिसाबै बर' हिसाबै प्रप'ज बड'लेण्ड जोङो सानसेबाबो जोङो मोनफुंगोन, बेयो जाफुंगोन होननानै जों जिहेतु सानबाय थायो। दिनै बिटिसिआ बिथा खालामदों जे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ लानानै दिनै बिटिसि सोरजिजादों। गाबोन समफोर जोङो आलादा रायजो जुदि सोरजियोब्ला बे एखे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौनो लानानै जों जिहेतु दाबि खालामगोन। दा दिनैहाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव सोरबा एसटि भेलि, सोरबा एसटि प्लेन्स, सोरबा मोनद' जनगोष्ठिया जुदि एसटि जायोब्ला बिथांमोनजों जोंहा कनफ्लिक्टआ जागोन। बिथांमोना बे आलादा रायजोनि सिमांखौ बादा होगोन। बेनि थाखाय इयुननि थाखायबो जों बैफोर बाथ्राखौ जोङो होबथानाया खोब गोनांथार। दा आसाम नाङै बेबायदि मोनसे केटेगराइजेसन दङ, जेरै हिल्सनि थाखाय एसटि हिल्स बिथांमोननि थाखाय 5%, एसटि प्लेन्स जोंनि थाखाय 5%, आरो बे लेखायैनो जोंहा एससियाव 7% आरो जोंहा अबिसि हिसाबै 27% दङ। दिनैहाय सुप्रिम कोर्टनि मोनसे जाजमेन्ट दङ, इन्दिरा सनिनि मोनसे जाजमेन्ट, जे रिजार्भेसन जि पलिसि मोनसे स्टेटआव बियो 50%नि बारा जानो हाया। दिनै आसामनि रिजार्भेसन पलिसिया अलमस्ट 49.5%, माने अलमस्ट 50%। दिनै बिनि थाखाय सरकारा जुदि रिजार्भेसन होयोब्ला हयथ' एससिनिफ्रायनो पार्सेन्टेजखौ लानांगोन, हयथ' अबिसिनिफ्रायनो पार्सेन्टेजखौ लानांगोन, बा थाखानाय एसटि प्लेन्सआवनो जिहेतु सोनानै होनांगोन। थ' बे खोब मोनसे गिख्रंथाव मोनसे थासारि आरो गिख्रंथाव मोनसे डिसिसन जागोन। बेनि थाखाय बयबो जोङो जाहाथे खौसे जानानै नैबे गिख्रंथाव मोनसे थासारि बा गिख्रंथाव मोनसे जि एमेन्डमेन्ट जानो थांगासिनो दङ बा एक्ट जानो थांगासिनो दङ, बेखौ जोङो जेरैखि जाया होबथानायनि जोंहा प्रयजन दङ। जों नुबाय जितु कार्बि आलं आरो डिमा हासावनि जितु सिएम बिथांमोना दिनैसिमहालागै बर'फोरनि गोलाव जि दाबि एसटि हिल्सनि बेखौ दिनै बिथांमोना एनअसि होआखै दि बर'फ्रा एसटि हिल्सनि मर्यादाखौ कार्बि आलं आरो डिमा हासाव मोननांगौ होननानै। नाथाय बिटिसिनि जितु गाहाय बिथाङा एनअसि होदों दि बिथाङा बुंनाय बादिब्ला मा जे थाखानाय एसटिफोरनि जेबो खहा जायालाबानो मोनद' हारिनि एसटि होनायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया होननानै। बे मोनसे राजखान्थिगिरिफोरनि राव, मा बुंनो नोंसोर? दा बाथ्राया जाहैबाय बिथांमोनहा मोनसे पलिटिकेल कम्पालसन थानो हागौ, नाथायबा ट्राइबेल 6 सिडुल मोनसे काउन्सिलनिफ्राय ट्राइबेलनि खहा जानाय मोनसे एनअसि होनाया बे खोब सोमोनांथाव। बिदि जानाङा। जिहेतु जोङो डिमा हासाव कार्बि आंलंआव नुबाय, बिथांमोननि बै ओनसोलाव बिजेपि राजखान्थि हान्जाया सरकार खुंगासिनो दङ, थेवबो बैफोर काउन्सिलनिफ्राय बेबायदि एनअसिया फैयाखै। नाथायबा जोंनि ओनसोलाव एमसिएलए हिसाबै, एमएलए हिसाबै, मन्त्रि हिसाबै, चिफ हिसाबै जोंनि रिजनेल पार्टी बर'निनो राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि बिथांमोन दङ, बिपिएफ बा इउपिपिएल। थ' बेनि थाखाय खौसे जानांगौ। जायफोर मेटार बा जायफोर इस्युआव राजखान्थिगिरिफ्रा आवाज होनो हाया, सामाजिक भाबे माहारियारि आफादफोरजों सावरायनानै जाहाथे जोंनि भइसखौ रेज खालामनायाव मोनसे खौसेथिनि गेजेरजों जाहाथे आवगायलांनो हायो, नैबे बाथ्राफोरखौ राजखान्थिगिरि बिथांमोनाबो साननांगौ। खायफाया बुंगासिनो दङ जितु नैबे फैबाय थानाय जि बिधान सभा बिसायख'थिनि मोनसे ललिपपसो होननानै। बे बाथ्राया थारब्ला मा जायो? दिनैहाय ललिपपआनो होन बा गुबुन जाति जनगोष्ठिनि भट जिहेतु बिसायख'थियाव नांगौ, नाथायब्ला गावनि बिथाया गैयाब्ला जोङो राजखान्थिखौ माब्लाबाबो खालामनो हाया। आरो 5,000 मुंख्लंनि बेसेनजोंसो ट्राइबेलनि थैजोंसो जों जिहेतु बिटिसिखौ सोरजिदों। दा बिनि थाखाय फैबाय थानाय समाव 5,000 आरोबाव मुंख्लं जाबावनांगौ जुदि जायोब्ला जे नैबे जोंनि हा ट्राइबेलफोरनि हाखौ जोङो रैखाथि होनो थाखाय जोङो बर' हिसाबै बा ट्राइबेल हिसाबै साफ्रोमबो बर' बा ट्राइबेला साखाफारा जानानै दङ। दैदेनगिरि बिथांमोना जाहाथे बेफोरबायदि फिसा फिसौ राजखान्थिखौ नागारनानै जाहाथे ट्राइबेलनि बाथ्रा, ट्राइबेलनि खोथाफोरखौ जाहाथे सानो, नैबेखौ जोङो साफ्रोमनिसिमबो मोनसे आपिल हिसाबै जोङो दोनो। मोनसे समाव सारा आसाम नाङैनो ट्राइबेल माहारिखौ गादबनाय, नासयनाय, मुगैनाय बै समनि एजिपि सरकारनि दैदेननायाव बा प्रफुल्ल कुमार महन्तनि दैदेननायाव जोङो गादब जादोंमोन, जोङो मुंख्लं जानांगौ जादोंमोन, जोङो जिउ खोमानांनाय मोनसे परिबेस जादोंमोन। दिनै फैयै फैयै बे एखे मोनसे थासारिया दिनै डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जि खुंथाय बेबस्थायाव नैबे खुंथाया बेबायदि थासारिसिम लांगोन नामा, बेबायदि थासारि सोरजिहोगोन नामा, बेखौ जोङो साननांगौ सम जाबाय। मानोना जोङो नुदों जे दिनैहाय इउनिभार्सिटिफ्राव जों जुदि एडमिसन मोनाब्ला
मानोना जोंनि इक'नमिक कन्डिशन आरो जोंनि जौगानायखौ जोङो नायोब्ला सुनानै नायोब्ला साबेसे ट्राइबेला जेनेरेल केटेगरियाव जेनेरेल पस्टआव मुं थिसनजानायखौ जोङो नुदों साख्रियाव मुलुगसोलोंसालियाव बा जायखिजाया जि खाबुफोर फैयो जोङो नुदों जे जोंनि गेजेरनिफ्राय सासे बा सानै बेबायदि थिसनजानायखौ जोङो नुदों जोङो दिनैसिमबो एसटि हिसाबै जि केटेगरि थायो बै केटेगरिखौनो लानानै जोङो एसे एनै जौगानायखौ जों खालामबाय थानाय जादों थ' बिनि थाखाय जोङो बयबो सांग्रां थानांगोन जे दिनैहाय मोनसे समाव बै मोनद' जनगोष्ठीनिफ्रायनो बिथांमोननि राजखान्थिगिरि बिथांमोननि अफिसार बिथांमोननि बिउरोक्रेट्सफोरानो जोंखौ गादबदोंमोन दिनै बिथांमोना एसटि हिसाबै आरोबाव जोंखौ गादबनो फैदों गोदो एसटि हिसाबै जोंखौ मुगैयोमोन दा जोंनिनो एसटि जि सार्टिफिकेट बा एसटि जि केटेगराइजेसन बेखौनो लानानै जोंखौ फोजोबस्रांनाय मोनसे थासारिखौ बिथांमोना दिनै लाबोदों समा दिनै डिप्ल'मेसि खालामनाय नङा समा दिनै राजखान्थि हान्जा जुदायै बा आलादायै बेबायदि साननाय नङा ट्राइबेल हिसाबै जोङो खौसेयैनो आसामनि जि डमिनेटिं क्लास बिथांमोनखौ जोङो फेजेननांगोन आरो बे फेजेननाया खौसेयै जुजिनानैनो जोङो फेजेननांगोन जोङो जिखिनि राभा दङ बर' दङ सनवाल दङ थेङाल दङ मिसिं दङ बा जिखिनि जोंहा 14टा जे जों ट्राइबेलफोर दङ जों जानजि खाफ्रानानै जाहाथे आनकनस्टिटिउसनेल मोनसे जे आसाम बिधान सभायाव थांखि लानो बिथांमोना थांगासिनो दङ बेखौ होबथानांगोन जे मोनद' हारिनि कनस्टिटिउसनेल राइट्सखौ इनफ्रिन्स खालामनानै फोजोबस्रांनानै जे आपार बा उन्नत बा डेभलप कमिउनिटिसनो जि एसटि मोनसे केटेगराइजेसन खालामनाया बियो पियरलि आयेन बेरेखा बियो आनकनस्टिटिउसनेल आरो बे आनकनस्टिटिउसनेल बाथ्राखौ पलिटिकेल गेननि थाखाय बा 2022 जि बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय जा थांखि बिथांमोना लानानै दिल्लीसिम दैथायहरनो नागिरदों बेखौ जों बयबो कन्डेम खालामनांगौ थाद'नाय गैयै मोनसे सोमावसारनायनि गेजेरजों ट्राइबेलफ्रा बर'फ्रा राजा लामा रेल लामा मुलुगसोलोंसालि जौमा फरायसालि जोंनि जुडिसियारि बा जिखिनि जोंहा आसाम सरकार बिटिसि सरकारनि बिफानफ्राव साख्रिआवला दङ बिथांमोना जानजि खाफ्रानानै सोमावसारनांगोन गावबा गाव प्लेटफर्माव ससियेल मिडियायाव हायो निउस मिडियायाव हायो सोमावसारनाय आफादफोरजों लोब्बा थानानै जाबायदि प्रटेस्ट खालामनो हायो जोङो खालामनांगोन नङाब्ला जोंनि थाखानाय जि राइट्स थाखानाय जि ओंखाम ओंख्रि बेखौ दिनै सेनो नागिरनाय मोनसे थासारि फैबाय बेनि थाखाय जोङो माब्लाबाबो सिरि थानो हाया जोङो जुडिसियारिनि जोङो मानसि हिसाबै बेखौ जोङो नायबाय थादों जे बिथांमोनखौ जुदि नटिफाइ खालामोब्ला बिथांमोना जुदि एसटि हिसाबै नटिफाइ जायोब्ला जों बोरै गोजौ बिजिरसालियाव बेखौ जोङो चेलेन्ज खालामनो हायो आरो जिहेतु बेयाव लकेल कमिटिनिबो मोनसे रेकमेन्डेसन दङ सोरबा हारिया गोदोनिफ्रायनो नैबे ओनसोलाव थाहैनानै बिथाङा एसटि दाबि खालामनो हाया माखासे केरेक्टारिस्टिक्स दङ मोनबा केरेक्टारिस्टिक्स जि लकेल कमिटिया रेकमेन्डेसन होदों जे मोनसे कमिउनिटिखौहाय गादबना दोनबाय थादों बिथांमोना बेकवार्ड बिथांमोना प्रिमिटिभ ट्रेड्स दङ बिथांमोना साइनेस टु कन्टेक्ट बेफोरबायदि आखुथायावसो जिहेतु होनो हायो थ' बिनि थाखाय सोरबाया जुदि राजा फोलेरनि होननानै दाबि खालामनो नागिरोबा सोरबाया जुदि बृहत्तर असमिया जाति गठन प्रक्रियायाव जों लिड लादोंमोन होननानै दाबि खालामनो नागिरोब्ला बेखौ मोननाय बाथ्रा नङा मानोना भारतनि संबिजिताव बि.आर. आम्बेडकार मानव गेदेर बिथाङा जे जों गादब जानाय श्रेणिनो जिखिनि मोनथायखौ होलांदों बेखौसो जोङो गनायथि होनो हायो